गलाघाट जिल्लानि उरियामघाट तामुलपुर गामिनि गावबुरा शंकर बर' बिथाङा दिनै साननैनिफ्राय बिथाङा मोनसे जब्रा जानानै दंमोन, लोमजानानै दंमोन आरो बिथांनि देहाखौ फाहामनो थाखाय गिबियाव बिथांनि न'खरनि परियाला गलाघाटआव लांनाय जादोंमोन डाक्टारनियाव आरो बिनि उननि समाव बिथांमोना नागालेण्डनि डिमापुरनि मोनसे प्राइभेट हस्पिटालाव बिथांमोना सिकित्सा खालामबाय थादोंमोन आरो सिकित्सा खालामबाय थानाय समावनो मैया बेलासे 1:30 रिंगायाव बिथाङा रुंसारि जायो। बे रुंसारि जानायाव जोंहा उरियामघाट ओनसोलनि थाखाय सासे समाज सिबिग्रा मानसिनि आरो सासे मोजां समाजखौ मोजां मोनग्रा मानसिनि आंखाल जाबाय। बिथाङा तामुलपुर गामिनिल' गावबुरा नङा, बिथाङा कुरिघाट गामि पन्सायत एलेकानि सासे गावबुराफोरनि बिथाङा आफादगिरिमोन। बेनि लोगोसे बिथाङा गोबां तामुलपुर गुदि फरायसालि आरो गुबुन गुबुन आफाद फसंथानफोरजों बिथाङा लोब्बा थानानै समाजनि गोबां खामानि मावबोदोंमोन। आं मिजिंथियो जे आं आसा खालामदों, इसोरनिसिम आं आरज गाबो बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे स्वर्गआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो, बेनि थाखाय आं इसोरनियाव आरज गाबदों। लोगोसे न'खरनि गासैबो दुखुथिया सोद्रोमाफोरनिसिम जों दुखुनि समाव बाहागि जाफादों आरो आं बेखिनिखौनो दिनै बिथांनि थैनायनि समाव आङो आरज गाबबाय।